फर इउटुबनि फेमिलिफोर आंनि अननाय आरो सिबिनायखौ गिबियावनो जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। दसे सम लानानै फैलायबाय नोंथांमोनजों दसेखिनि रायज्लायसै होननानै फैलायबाय लोगोफोर सोर सोर दङ फैनो हासिगोन आरोना बयबो दसे रायज्लायनोसै मोजां गाज्रि खौरां लालायलायसै ना खौरां लालायलायनोसै बयबो फैदो आरोना आं दायो दिनैहाय आइडि रानगोन दिनैबो सोर सोर गोदान दङ नोंथांमोनहा फैनो हागोन आरो ना ओमफ्राय नेटआ प्रब्लेम ना माथाय बेखौ बुंनो हाला आरोना जिखुनु जाया नोंथांमोनसो आयौ हेल' हेल' एल बि होदों आं नै दासो गंसेयाव मा खालामदों हेल' हा अ आं एल बि होबाय गंसेयाव दासो होखादोंलै टाइम मोनाखै आं दिनै अबाव थानांगौथाय थानोबो जायगा गैया आरोना आंहा जिरायनो जायगा गैला गारि खारबाय थायो हेल' हेल' होदस मा अबाव दं ओमफ्रायलाय दे आं दसे रायज्लायग्रोनि लाइभ भिडिअ'आवहाय खोनादों हा जोंहा गिबियावनो सफैनो हादों टाइकक थेंक इउ स' माच माइ लाइफ स्ट्रिम आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है थेंक इउ स' माच मेरे लाइफ स्ट्रीम में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया है आपको खुलुमबाय नमस्ते नमस्ते खुलुमबाय खुलुमबाय अभी कैसे हो भैया कैसे हो भाईजान जी स्टेन बैथा नै रे ओमफ्राय खुलुमबाय ब्र' खुलुमबाय खुलुमबाय थेंक इउ स' माच अ आसा मि ड्यूटी पर हो अच्छा ड्यूटी पर हो ना अच्छा हाँ आप कैसे हो अच्छा है मेरा भी मुझे भी अच्छा है मुझे भी अच्छा ही भैया और कौन है कमेंट कीजिए मेरे को कमेंट करो अभी आईडी है मेरा पास आईडी दे रहा हूँ थाइको ब्रो आप आईडी सही क्या आईडी सही तो बोलो आपको मैं आईडी देता हूँ मैं अभी आईडी नया बनाया है रात हो गया रे इधर कैसा चलेगा रे इधर जा रहा हूँ अभी इधर जाएगा तो थोड़ा लाइट हो जाएगा मेरे को खाना खाया है क्या ओ अभी तो मैं खाना हुआ है अभी बना रहता है अभी लोग का मार्केट गया है मार्केट जा रहा है सामान लेने का गया है और लाइट डन दिङा थेंक इउ स' माच सनजित गियारि थेंक इउ सनजित बसुमतारी थेंक इउ मा होनो सनजिसो नामा सनजि आदसा सनजि थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय सनजि जोबोद गोजोननाय थाबाय सनजि ओमफ्राय आइडि हरगोन आरो ना आइडि मोनसे खुलिफिनदों दानिसो गोदान खुलिबावदों आरो ना ओमफ्राय थेंक आइडि दं ब्र' दङ ब्र' आं आइडि हरनो रेडिखा आरोना रेडिखा ना आइ एम आइडि रेडि है अभी टेनसन मत कर ओमफ्राय आंबो हर आइदि औ हरगोन आरो ना हरनोनो जमखादों आरो ना बयनोबो सोनजि गोदानसो नै दानिसो खुलिदों आरो ना टाइम लानानै दिहुननानै आदसा थेंक इउ स' माच सनजि आङो ब्लु होनानै लाग्रोनांगोन नङा होमब्लाना कमेन्ट जाबावासो र' र' दे आं एसे ओरै लामायावसो दंफैयो अन्थाइबारि लामायावसो दंफैयो आरोना आङो जा ओरैबायदि बेस्थ'सो दङ खोमसि नुबाय आरोना दायो उफाय गैया खोमसि आरोना बयनोबो जा गोजौ थिखोबाय आं सिटिंखौ आयौ जा गाज्रि नुबाय माथो इसोर ओरै लानांगौ आरोना ओरैबासो जि मोजां नुयोमोन आरो जा खोमसि नुदों थोद बोरै जाबावगोन आरोना
जा गोजौद्रायबो स्टेनाबो माथो। ओइस साला गोलैनोसैसोमोन। अन्थाइखौ सोर बोखांनायथाय बिदि। र' दे आं एसे स्टेेन दोननायनि जायगा खालामदों आरोना स्टेनखौहाय बोरै जायो। गोलैनो नागिरबाय थादों आरोना। रख' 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 ओइस दिसथाबलै अन्थाइजोब नालाय ब्रा जायगाफ्रानो जेबो जाखाया बिमासो। बे अन्थाइफ्रानो दिसथाबथार। अन्थाइफ्रानो बिराद दिसथाब आरोना जा लेथ्रा नुखादों दा ओमफ्राय र' दे लोगोफोर कमेन्ट कर मानो बिदि जादों कारेक्ट नहीं किया कैसे होता है रे फ्लाइट का क्या होता है रे कमेन्ट कैसे जाएगा अभी इसको देखते रहिएगा कमेन्ट करिएगा कमेन्ट नहीं होगा तो कैसे चलेगा मेरे को तो कमेन्ट चाहिए आईडी कैसे दिएगा आईडी नहीं देगा तो कैसे ज्वाइन हो जाएगा इधर प्रोफाइल डालना पड़ेगा अभी प्रोफाइल डालने बोला था कैसे क्या प्रोफाइल डाल दिएगा इसको अभी तो कैमरा से डालना पड़ेगा अभी क्या होता है रे र' दे लोगोफोर आं कमेन्टखौ फरायथ'आ आरोना एसे बेस्थ' दङ आरोना ओमफ्राय सक्सेसफुल अके सक्सेसफुल हो गया अभी तो कमेंट कैसे हो जाएगा कमेंट शो नहीं है अभी कमेंट शो करना पड़ेगा रुको रुको आइडियानो मा कमेन्ट थाङा जाखोलै थोद जारलालै बिदिजों साइ अन दिस इज वार जाबावासो सोलायनाया बे आइडिया जायाखै आरोना आइदिया बे जायाखै र' दे जिमाव आइदि चेन्ज खालामनो आं जायोना जाया नायदों आरोना ट्राइ खालामग्रो आइदिया बोरैबा जादों आरो ना आयु दिनै हरनो हानाय नंला आं आइदिखौ बेखौ थोदस जारलालै बे बुस्थुआ थैस अल मेसेज पाब्लिकआव दं मेसेजआ ओमफ्राय बिराद बुरजा कमेन्ट फैबायलै आंनाव फार्स्टनिफ्राय फैफिन दिङा थेंकिउ थेंकिउ आइदि जायासैलै कमेन्ट थाङाखै आइडिया मा जादोंथाय खालामफिननो गाबोनसो हरनांसिगोन बे आइदिखौ बे आइदिया जानाय नंला आंनावहाय आइदियाव माबा प्रब्लेम फैदों आंनाव सोलायफिनांसिगोनसो आङो ओमफ्राय जोंहा आइदि दङ दंमोन गाबोन हरनांसिगोन आइदिखौ दिनै आइडिया प्रब्लेम जाबाय आरो ना मा जादोंथाय खुलिनाया जाबाय ओमफ्राय प्रफाइल दोननो थिनदों आंखौहाय आइडिया प्रफाइल दोनबाबो जायाखै आरो ना ओमफ्राय दा गोजामखौसो खालामनांसिगोन आं गोजामजों फैबाय ओमफ्राय जोंहा जिमा अफिसियेल थेंकिउ गाबफैबाय आरो ना मानि गैयैयावनो हरखादो मानसि गैयियावनो हरखादो होनदोंना आरो आदसा गाबोन हरनांसिगोन आइदिया जासै टु लाइक थेंकिउ स' माच अफिसियेल थेंकिउ स' माच थाइख' ब्र' ओंखाम जाबायना जायाखै ब्र' जायाखै आरोना ब्रादार जायाखै आरोना ओमफ्राय खोमसि नुदोंलै ओरै खोमसि नुदोंथाय ओमफ्राय जोंहा बाबेन बसुमतारी हेल' गुड इभिनिं आसाम
वेलकाम थेंक इउ स' माच वेलकाम वेलकाम आसाम वेलकाम आसाम आसाम थाइखग गुड इभिनिं ओमफ्राय जोंहा सनजि अन थेंक इउ स' माच गोदान ना गोजाम आइदि आसोल गोदान खुलिदोंमोनल' जायाखै आरोना जायासै आङो दा मोनायाव चेक खालामफिनांसिगोन मानि रिसार्ज गैयिखायसो जाखो ना माखो रिसार्ज गैला आरो ना बे मबाइला रिसार्ज गैला जेबो नुला आरो ना रिसार्ज गैयिनि थाखाय आइडिया स' जायासै आरो ना कमेन्टबो थांजायासै ओमफ्राय गोदान ना गोजाम आसोल होनदों ना मैया हरनानो नामा औ मैयानिखौ मैया हरखादों आरो ना ओमफ्राय गोदानसोमोन आरो ना मोनसे खुलिदोंमोन ओमफ्राय बे मोनसे गोदाना जायासै आरो ना ओमफ्राय रिसार्ज गैयिनि थाखाय जायासै बियो रिसार्ज गैला आरोना जोब्बाय नुला जेबो नुला ओमफ्राय थांनो हाला रावजोंहाय नावजों बेरायहैनो हानाय नंला आरोना रावनावबो थांनो हानाय नंला ओमफ्राय आंनि दिनै सयथा थान जाबाय अ बांद्राय बुरजा लायोबा आनजाफिनो सयथानि बारा जायो आंनाबो मोनब्रैयानो जादों दिनैहाय आङो 10था लादोंमोन 10था लानायावहाय आइडिया आन जादों मोनब्रै आन जादों आरो ना आंना 700 जाबायमोन 701 जाबायमोन आंना ओमफ्राय जोंहा सनजि खबर बाहाल ना आप मालाय खबर सबर बिराद मोजां बेलाय नै होबाय गैला जोंहाना रिसार्ज गैला आरोना खाथोम अ थेंक इउ स' माच ओमफ्राय जे अफिसियेल ओमफ्राय हय बा थेंक इउ स' माच बाहाल हय आरो ना आसा थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा थाइखक होनदों आदसा थाइखक थेंक इउ स' माच ओमफ्राय जे मफसल अन ओमफ्राय दिदोम बर' मिउजिक सं ओमफ्राय मा खबर होनदों आदा खबर मोजां ओमफ्राय नोंनि थाखाय आइडिया गोदान जागोन आरो ना आइडि दं नोंनि थाखाय जोंहा मा नाममोनलाय बेना दिदोम बर' होनदोंना दिदोम बर' र' दे दिदोम बर' नोंनि थाखाय आइदि दं खोमा आं नायनि आरोना बोरै अथाखो नै खनसेल' मेसेज दं दे मेसेज हरलाय दे नोंना नै नोंनि थाखाय आइदि दं आरो ना आइदि दङ आरो ना नोंनि थाखाय ओमफ्राय भिडिअ'सै आरोना सर्ट भिडिअ दंना गैयाथाय आयु जि गोलाव गोलाव भिडिअफ्रानो लागाव माबा फिल्म सिस्टेम जोबखो आरोना भिडिअफ्रा ओमफ्राय सर्ट भिडिअ गैबावासो अब्लाबो आं मोनसे दान खालामसै आरोना मोनसे 2 मिनिटखौ आरोना 2 मिनिट दङ मोनसे 50 सानजिया आइदि दंना प्रफाइलाव लागना चेनेल दंना बेयाव थुनांगौ अब्लानो जायो आदसा प्रफाइलाव लांनांगौमोन आरोना आं थुदों आरोना ओमफ्राय मानोना गैला बे मबाइला ओंखायनो जाला आरोना रिसार्ज गैला आरो जोब्बाय जिअ नाम्बारा रिसार्ज गैला आरोना माथो खालामबावनो आरोना आइडिखौ गाबोननिफ्राय हरफिनांसिगोन गाबोन रिसार्ज जानोसै आं दिनै सोना बिदिनो आरोना बिदिनो खालामनांगौमोन दैजिरि जि आदसा दिपालि थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि फेस्लास नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय थेंक इउ स' माच ओमफ्राय सनजि नोंनि मबाइला देखायलाय आदसा बे नैलाय देखायबाय आरोना ओमफ्राय जोंहा जेम अफिसियेल अन थेंक इउ स' माच ओमफ्राय नोंनि महर देखायनो थिनदोंमोन आरोना ओमफ्राय जोंहा बाजै एस एम बड' सफैनो हादों थेंक इउ स' माच हेल' सनारि जान थेंक इउ बाजै एस एम बड' जोबोद गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नायब्लाबो आंनि फेस्लास्टाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय सनजिया दिङानो मबाइल देखायलाय आइदि आं खिन्था हरनि लाब गैला आरोना खिन्थाब्लाबो आरोना मबाइलानो अन जाबावलासो बाराबा माबायानो आरोना माथो खालामबावनो आरोना बे अन जायैखौलाय जाला आरोना बियो अवान दानबो जाबावासै नै भिडिअ'आबो जालालै गाबोन हरनांसिगोन आरोना बे माबा गैला नालाय ओमफ्राय नैबेवहाय हसपट लायोबा आंना एल बि आ प्रब्लेम जागोन आरोना ओंखायनो नेटआ नांनाय नङा बारा ओमफ्राय जोंहा मा होनदों आं जि उन्दुनो ओंखारबाय सना थोद लोंदों बियो लादोंदां नोङो लादों उन्दुनो ओंखारदों लादोंना नोङो उन्दुनो ओंखारदोंसो होनदों दा उन्दुनो दा उन्दु ओमफ्राय जोंना मा होनदों आंना 12था आन जाबायलै दिङालै आयु नों बांद्राय साब लादों खोमालै ब्रादार बांद्राय साब लायोबा बारा जायो आरोना सानसेयावहाय सयथा लायोबा सानफ्रामबो सानसेयाव सयथा मोनबाय थायोबानो जायो आरोना ओमफ्राय आंना 14था लानायाव 7था आन जादों बिदिनो बांसिनसो खमायो आरोना 7थाल' थादों बिदिनो आन जाफिनो आरोना माथो खालामबावनो आरोना बेखौहाय नोङो ओमफ्राय एल बि होबासो मोनफिनगोन आरोना सोरबा एल बि होयोबा बेनाव लायफिननांगौ आरोना अब्ला बे आनजानायफोरखौ मोनफिनो आरो सोरबा आंबो खालामफिननो हागौ नायागारा ओरैनो साब खालामनाय थायोना बिदिया ओमफ्राय जोंहा
एस एम बड' बाजै जिउआ मा होनदों आलासिफ्रा थांबाय सना दासो थांदों। नोंखौ गखायालै नों दोनाबाथाय बे दाउखासिखौ। ओमफ्राय जोंहा दिदोम बर' मिउजिक सं आंजों लोगो जादो ना गैया नालाय होनदों अ लोगो गैयाबालाय लोगो खालामलाय आरोना मिउजिक सं लोगो खालामलाय आरोना ओमफ्राय होमबा नै ब्लु हरनोसै आरो ना कमेन्ट हरनानै दोन नै आं गोरैबा होलायबाय आरो ना ब्लु हरबाय आरो ना दे लोगो खालामलायदो आरो ना बयबो लोगो खालामलाय ब्लु हरबाय आरो ना आङो ब्लु खालामबाय आरो हरबाय आरो ना बयबो लोगो जालायनो हागोन नैबे मलखौ नायनानै लाबोबो गैखाला ओमफ्राय माथो खालामो दे होदस जारला बेटारिबो चार्ज गैबावलासो नै बेयो गंसेया र' आं न'आव थांबा आं एक्सट्रा आइडि खुलिनोसै आरो ना बयनोबो सेन खालामबाय थानोसै एखेबारे स्पिड खालामबाय थागोन आरो बयखौबो सापर्ट खालामगोन आङो जेसेबां हायो एसेबां नाजाबाय थागोन लोगोफोर स' नोंथांमोना आंनि लाइफआव फैबाय थाबानो हागोन जेब्ला आं न'आव थांगोन अब्ला नोंथांमोनखौहाय सापर्ट खालामजोबगोन आङो ओमफ्राय दा बेयाव थानानै बारा चान्स मोना आरोना बारा गोबाव गैखाला मास मोनसेल'सै आरोना आंनि सान्सा आरोना ओमफ्राय नै मानसिबो थाबायदों ओमफ्राय जोंहा मा ओमफ्राय एस एम आब'आ माथो लोंथारा माथो होथारलां आंखौ आदसा एस एम आब'आ माथो होथारला फैथारला ना होथारला आंखौ होनदों ना सैथारला होनखोथाय जिखुनु जाया ओमफ्राय फनबो हरा आब'आ औलै फनबो हरा जोंखौ गोजानाव थानायखाय खुसि मोनबाय बिसोरो जोंखौ गोजानाव थानायखाय बिराद खुसि मोनबाय आरोना माथो खालामबावनो दे बिराद खुसि मोनबाय आरोना गोजानाव थानायखाय आं ओरैसै बुंबाय आरोना गाज्रि मोनलाय नाङालै बयबो ओमफ्राय गोजानाव थानायखाय खुसि मोनदों आरोना बिसोरो र' थांगासिनो दङ फुख्रियाव माबेसे ना दङ जोंहा मा होनो जोंमा अफिसियेल जोंहा नाखौ मासेबो दोनखाया दे मासेबो दोनखाया दे मानो जोंहा जोंमा अफिसियेल दोनालाय मिथिबायना फनबो हरा आरोना दिदोम बड' लोगो जादो दे औ दे लोगो जादो ओमफ्राय सनजि आइदिखौ देखायनो ओइ देखायालै आइदिखौ मिथिबायना सोनजि देखायालै आं आइदिखौ देखायगौमोन आं आगै आदसा देखायालै आं सनजि मिथिबाय ने देखायथ'आ थोदस बेबायदि लाग्रा नङालै आं होनदों आरोना आदसा जोबोद मोजां आरोना बरिया थेंकिउ बाजै ओमफ्राय जोंहा जोंमा अफिसियेल 40 आइडि लादों दिनै फुंनिफ्राय आयु गैलालै जा बुरजा लादों बेसेबां साब बारायखो बेबा होमबा ओमफ्राय जोंहा थोदस बिदि नङा जोमाव आगै सना टाइमा मिलायाखै ओरैसै ओमफ्राय गाबबायनो जोंहा ओमफ्राय जोंहा फिरु सना सफैखादों नोंखौ सौसिगोनसो आं फिरु नोङो गोदान गोदान लादों दा फिरुआ गाबफैबायसैलै सना गाबनाङा दे एस एम बड' आब' थांबाय नामा आलासिया होनदों आरोना थांबायलै ओमफ्राय दिङा होनदों गाबबाय आरोना आंनि माथोखौ खोनादोंना खोनायाखैलै कमेन्ट हरलाय खोनादोंना खोनायाखैथाय मैया मानो खोनायाखै आं बिराद दुखु मोनदों आरोना हरावहाय आङो बाजै एस एम बड'आहा आंनाव 19 थाखानि एमबिसो हरदोंमोन बे उन्दुनाय समावहाय ओमफ्राय आङो होबाय आरोना बेनिखायनो लस जाजानो गिनानै आरोना मालायनि फैसा दैयाव थांजानो गिनांगौ ओमफ्राय दिदोम ब्लक दिनै बैग्रि जाला जालालै आदा आं एसे माने जाथ'ला आरोना जानायाथ' बैग्रिया बिराद बरिया बरिया दं ओमफ्राय मोनाबायलै माथो खालामबावनो आंखौनो नुनो नागिरबावला आरोना जागौमोन आरोना दंबालाय खाथियावनो आं गारबोबाय बैयाव गारबोबाय आरोना बैग्रिखौ बैयाव गारबोबाय एसे गोजान जायो बैयाव गारबोबाय आरोना ओमफ्राय जोङो एस एम बड'आ मा होनदों थांबाय आलासिया औ थांजोब्बाय आरोना आयु आंखौ गारनानै आलासिफ्रा जि गोथाव गोथाव जाफैबाय सालाफ्रा आंखौ गारनानै आरोना गैबावा ओमफ्राय दा जाखां लोंखां ब्लदबाय जेबो खबर गैबावला दा थांबालै भाइ बो होननायबो गैला आरोना थाथ'दो ब्र' बो गैबावला आरोना ओरैसै ओमफ्राय फिरु अन थेंकिउ स' मास ओमफ्राय गाबबाय आयु आलासिखौ नोंनिसो दं नाब्रा फिरु आलासिफोरनि गेजेराव सासेया ओरैसै दिङा थिरुखि नों गाबबाय ओमफ्राय खोना
खोनादोंब्रा आदसा थेंकिउ ओमफ्राय जोंमा अफिसियेल मानो दानखो गाज्रियानो जा मोजाङानो जा कमेन्टआ थाथों आरोना दिलिट खालामनाङा दे जोंमा अफिसियेल ब्रादार जेबो नङा आरोना एख' नङा जेबो प्रब्लेम नङा आरोना अब्लाबो मानसिफ्रा नुयो आरोना बिनि थाखाय दानबाय आरो जेबो नङा दे ओमफ्राय मालायनि एलबि आव गाबबाय थायो नों आं दिङा गावनि एल बि आव मिनिबाय थायो नों मालायनि एलबियाव गाबनांगौ माथो खालामबावनो दे गाबनांगौसो जाबाय आरोना ओमफ्राय गाबबाय आरोना बिदि होननानै ओमफ्राय अ थेंकिउ स माच ओमफ्राय जेखाय खबाइ जोंहा बाजै सफैदों दिङा आय आइ मोदै रथ' रथ' थेंकिउ स माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'दोंब्लाबो आंनि एल बि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय आय नै नाहरबाय आरो ना आय बाबाय एसे होनबाय नामा जोंहा फिरुआ ओमफ्राय हेल' हेल' होनदों जोंसार अफिसियेल थेंकिउ स माच आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय अननानै लाइक होआखैबा लाइक होदो आरोना लाइक दं थेंकिउ स माच फिरु आयु फिरु खि रागा जोंबाय नामा आं लायालै होनबालाय दे आं लाया नोंखौ आं लालालै नोंना दंखायो आं मिथिखागौ नोंना गोसोथोनाय दंखायो नोंना सासे दंखायो होद सिंगोल जिबन सिंगोल आइ एम सिंगोल हु मे हु सिंगोल गानसो खननांसिगोन नामा आंलाय ओमफ्राय लाइक दनदो ओमफ्राय आयु हाहानो ओमफ्राय जोंहा जेखाय खबाइयाहाय गाबफैबाय आरो ना फिरु लाभ इउ गेम अभारनो ओमफ्राय जोंहा मा खबर मोजां बाय ओमफ्राय फिरु गाबबाय आरोना ओमफ्राय जोंसार अफिसियेल लागाव होनदों आरोना औ माखौब्रा दिङानो आं मिथिलालै आं मिथिला आरोना बेबा माखौ जिखुनु जाया आं मिथिला आरोना ओमफ्राय लागाव बोरैसो ओमफ्राय लागाव जोंसार फंबाय ओमफ्राय जोंहा गावनि एल बि आव हाथायानो लोमा दिङा होद तेरिका लागाव ओमफ्राय जोंहा जेखाइ खबाइआ बा हिनजाव मोननो रोङै हिनजाव गैया आइ एम सिंगोल जोंसार लागाव ओमफ्राय थुद सोरनावबा एस एम एस हरनाया नोंनावसो एस एम एस कमेन्ट लिरफ्लांदों मोनफंबाय आदसा बिदि जादों दे जेबो नङा ब्रादार थेंकिउ जेबो नङा आरोना गोरोन्थि नङा आरोना जेबो नङा दे जोंमा अफिसियेल आदा जेबो नङा आरोना ओमफ्राय जोंहा जोंसार अफिसियेल लागाव ओमफ्राय नै आंना गुमै सना फैदों सना लायबावसै ओमफ्राय जोंहा जोंसार लागाव ओमफ्राय लाइक दं थेंकिउ स माच दिदोम थेंकिउ स माच ओमफ्राय सोर लाइक होआखै ओमफ्राय लाइकआनो गैथ्रा आरोना आय गैथ्रा ओमफ्राय हेल' ब्र' होनदो ना जोंहा हाजोमा बसुमतारी थेंकिउ स माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय नोंनिसिम आरोना जोबोद साबायखर थाबाय आरोना ओमफ्राय जोंहा सोर दंबावोथाय ओमफ्राय मा होनदों जोबाव फाग्ला आंखौ माला लागोन नोङो र' आङो सनजिनि खोन्थागोन नोंखौ आयौ मा मला गोमदों नामा नोंखौ खिन्थाखागोन आं सनजिखिजों नोंखौ खिन्थागोन आं साला सेनो नागिरदों नोङो आंखौ लायागारा नै नोंखौ नायखा सौखाजोबगोन आं थाल्ला सौखाजोबगोन आं ओमफ्राय हाजोमाया मा होनदों मा खालामदों आदा ब्र' नै आं लामायाव जिरायफैदों आरोना दसे ओमफ्राय एसामिसखौबोथ' बुंनो रोंखाया आङो मा बुंबावनो बे आङो जेबो रोङालै जाम्बा स्टाइलखा एखेबारे माथो खालामबावनो जेबो रोङा आं दसे एलबि होनोसै दे सना हो थांनो आं जाखांजोबनानै एल बि होनो ओमफ्राय फाग्लाखा खिन्थु आं दिङा फाग्लाखानोसै ओमफ्राय थेंकिउ स माच ओमफ्राय जोंहा बि अफिसाव सफैखादों थेंकिउ स माच दिनैसो सफैदों आरोना जोबोद गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नायब्लाबो आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय अननानै लाइक होआखैबा लाइक होदो मा दाबो सान हाबाखै नामा ब्र' हाबबाय आरोना दहायनो हाबदों ओमफ्राय दा आद्रा जाबाय आरोना ओमफ्राय मा होनदोंथाय जि उन्दुनो ओंखारबाय उन्दुनो ओंखारबाय नोङो एल बि होनो ना उन्दुनो
ओमफ्राय बि अफिसियेल अबाव दं नों अ नै लामायाव दङ आरो ना महाराष्ट्रनि लामायावनो दंथारोलै हारसिं रावबो गैयि जायगायाव ओमफ्राय जोंहा मा होनदों दिङा नों माला लागोन आंखौ ए लानो लानो नोंनि फिसाया दामाबानो जाबाय आंखौ नोंखौ लायोब्ला लानो थोद ओमफ्राय अइ फंबाय नों आइसि दुखु जादोंलै फंबाय आं थांनोसै आयौ ओइ फंबाय आं एसे दुखु जादों आयु मा दुखु जालायखो फंबाय नोंहालाय ब्रादार फंबाय मानो दुखु जालायखो मानो ब्रादार मानो दुखु जालायखो नोंलाय जेखाय खबाइ अन दं दे थेंकिउ स' मास जेखाय खबाइ गावनि बे बिराद ओंखाम संनाय खावनायफोरखौ गथ' गथाय गोनांब्लाबो आंनि फेस्लाय स्राव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय बाजै जेखाइ खबाइ ओमफ्राय आं आइदि मोननै दार मासनि नै रिसार्जबो गैला जेबो गैला रिसार्चखौबो मोनखाला सोनोबो हाखाला आरोना नैबे दुखिया जिबनावलाय माथो खालामबावनो आरोना बेनोसै आरोना आयु माबा फ्लाइन हरसो गावबायलै घन्टाया फेस लाइट लाइटसो सुबावसै आं ओरैसै ओमफ्राय अके ब्र' आदसा अके अके ओमफ्राय जोंहा जोंसारा गाबबायसो आरोना आय ओमफ्राय जोंहा जोंसारा गाबबाय हराव ओइ गुमै मा रायलाया नों आंजों ओरैसै गाबबाय आरोना रायलायनि थाखाय ओमफ्राय गाबबाय आरोना जोंहा जोंसार अफिसियेला गाबबाय आरोना ओमफ्राय फिरु गाबबाय आरोना आय फिरु लागोन लागोन जिउ लागोन आरोना आंना सिंगेलखा आरोना ओमफ्राय आंनि थाखाय न' प्रब्लेम बियो आदसा सनजि न' प्रब्लेम आरोना ओमफ्राय जोंसार अफिसियेल आयो गाबबाय आरोना बे कमेन्ट हरासैलाय बियो थांलायबाय बियो एल बि होदों होननानै एल बि होनो मोना नोङो हराव हो एल बि खौ उन्दुनो ओंखारदों हराव हो आंनियाव होनो मोनथ'वा नोङो आं थाङागौमानि आं दोनागौमानि एल बि होनो आं इनभि होनो मोनखाया नोङो एस एम बड' नोङो आं होखांबा हो माबायाव हो 8थायाव हो नोङो र' नोङो ओमफ्राय जोंहा जोंसार अफिसियेल गोराव हराव ओमफ्राय जोंसार अफिसियेल आं दुखु जादों बैनाय आयै मानो बिदि दुखु जाखो लाइक दन थेंकिउ स' माच बि अफिसियेल थेंकिउ स' माच लाइक दन वेन्डार फर गेमिं थेंकिउ स' माच हेल' ब्र' हेल' गुड इभिनिं ओमफ्राय जोंसार अफिसियेल आयै हराव हराव गाबबाय आयै लागाथ्रालै हराव हराव ओमफ्राय जोंसार गुमै मानो दुखु जादोंनो आयै नै बेनो माबा दुखु जादोंनो अननानै खिन्था हरदो सोंहर आरोना बयबो मानो दुखु जादों आंबोथ' मिथिला आरोना ओमफ्राय जोंहा हाजोमा अन थेंकिउ स' माच ओमफ्राय अफिसियेला गाबबायलै आयै वान्डाफुल गेमिं अन थेंकिउ ओमफ्राय आंखौ लादो सोरबा हाबा जाखानायबाबो लोगो आं खेला हाबा जाखानायबाबो आयै नोंबो बिदि जानानै दं आं बादि आयै उन्दुनो ओंखारबाबो दसे होनोसै आं नोङो उन्दुनो नोंनाव थांनो र' नोङो उन्दुनोसो होनगासिनो दङ आरोना ओमफ्राय सोर नोंनि बिसाय हो दिङा मा होनदों सोर आंनि फिसाय हो दिङा आं मिथियालै एखि दे आं मिथिया आरोना नोंनासो सोर दङथाय जिखुनु जाया आं ओरैनो बुंबाय आरोना गाज्रि मोनलायनाङा ना लोगोफोर दंनायोना गैलिया बेखौथ' बुंनो हाया आरोना आंनाथ' 100% गैखाया आरोना जिर'खा आरोना दावदै दैनाय ओरैसै होद दं सानगोन आरोना सोरबा आयौ सोंथारबावबाय आरोना अब्लाबो ओमफ्राय मानो आं हमनो हायाखै आं मानो दुखु जादों बैनाय ओरैसै जोंहा गावखौनो हमनो हायानो गुड इभिनिं जोंहा आर डि रादाय ब्र' सफैनो हादों थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय जोंसार अफिसियेल आइदि हरगोन आरोना बे गोदान गोदानफ्रा आयु आइदि मोनलांजोबगोन आंनाव आयु दिनैसो फैलाजोबदों वान्दाथ' हरखांबाय आं बि अफिसियेल आयु फिर'आबो मोनबावगोन नामाथाय आयौ गुमै सना ओरैसै मिथिया नालाय गावखौनो ओमफ्राय जोंना गाबबायलै आयु हराव जोंसार औ बैनाय होनदों आरोना रादाय आइदि हरदो बे बस औ हरगोन नोंनि थाखाय दंखायो हाजोमा ब्र' अ र' ब्र' आदसा दे ओमफ्राय जोंहा जोंसारा बैनाय आं थांथ'नोसै थांथ'नोसै बे आयै जिउ मानो गाबनानै हराव थांनोसै होनबाय आरोना दानिया आयु गाबनानै थांनो होनबाय आरोना ओमफ्राय जोंना वान्डाफुल ब्र'
हा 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 लाजागोन ना लाजाया ब्र' लाजायो जेखाइ खबाइ बाजै जिउ सना अवान थेंकिउ आयु नै दासो सफैदों जोंहा रानिया आंनि फानजारियाव जोबथेजानाया जोबथेजानानै दासो बिरग'नो मोनदों आंजों बाराबा ओरैसै जोंहा हुराव हुराव गाबफैबाय आयो आं र' खाथियावबा हुगार हैसिगौमोन मोदैखौ ओमफ्राय जोंहा जोंसार अफिसियेल आयो हानो ओमफ्राय फिरु आयै गाबबाय आरोना जोंसार गाबबाय आरोना ओमफ्राय नै जोंहा गाबबायलै आयै दैबो लोंबाय गाबै गाबै मुलि जाखोना माखो जिउ सना गोरबोनि दाउ खालै र' गनाय नङा नोंसोरो आंजों आं थांग्रोनि ओरैसै लाजायो ना लाजाया ब्र' लाजायो लाजायो मानो लाजाया जानांगौ बे मनाया गब्लं नंखायाना मना गब्लं नंखायाना मना गब्लंबासो लाजानाय नङामोन मनायाथ' गब्लं नङाना लाजाजोबो गासिबो आफेल आलु मना जलं गैया गब्लं नङा दे लाजाखायो आंना गासैबो लाजाजोबो गिनासो लाजानाय नङा आरोना सना मानो गाबखो आयै जिउ ओमफ्राय जोंसार अफिसियेल आयै हुरा हुरा ओमफ्राय जोंहा नै उनु सना जिउ गाबबाय जेखाइ खबाइ अन थेंकिउ स माच आंबो उन आयै गाबबाय गाबबाय ओमफ्राय गाबबाय आयै आबुनु सना जिउ फिरु गाबबाय आबुना आयु ओमफ्राय जेखाइ खबाइ अन आयै आबुनु सना जिउ गोरबोनि ओमफ्राय नै फिरु सना आयु नालिश सफैनो हादों आयै गाबबाय नालिश सना जिउ आंनि फानजाराव जेबथे जानानै दोननाय दिनैसो सफैनो हादों नोङो दासो सफैनो हादों जिउ सना नोङो आयु सना आब' उनु गाबबाय आरोना फिरु सना गाबबाय आयै लागाथ्रालै बोरै बोरो आंनो माबा बिनाया नोंना हरखांबाय दे आङो के जेखाय खबाय नोंनो दहाय आइदिखौ हरदों आरो ना दिनै आइदि खुलिनाया जायासै आरो ना आंना ओमफ्राय आब'नो गाबबायलै आय फिरु गाबबाय आय आब'नो जिउ सना ओमफ्राय जोंहा जोंसार अफिसियेल आं फैबाय दे अथिसा थेंकिउ स माच दे गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लास समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरो ना ओमफ्राय नालि आयै जिउ सना फिरु सना बुनु सना जिउ ओमफ्राय आयै नै गाबबाय आय गाबला जोबबायसोलै आयै गैलालै साथामबो गाबबाय दाना आयै गैलालै आयै गैलालै गाबबाय ओमफ्राय दे थांथ'बाय आं सनाफोर दे आयै गोसोथोनायखौ गारनानै थांसै आरोना नोङो बिबोनांखौ गारनानै थांसै आरोना बिबोनाङा आयै बिबोनाङा मागोनासो गाबदों गालांजानानै आयै बिबोनांखौ नोङो गालांबाय आरोना ओमफ्राय हिउ हिउ हिलु फरमानदा नालिस सना मोदोनि मा होनदों मोदायनि बाना आदसा नालिस सना मोदैनि बाना आयै ओरैसै आरोना ओमफ्राय मोदैनि बाना आयु गैलालै आइ फिरु सना नालिस सना फिरु सना उनु सना आयौ गैला गाबला जोबबाय अन ओमफ्राय थेंकिउ स माच ओमफ्राय अफिसियेल गाबबाय लागाव मोदैनि अन आयौ आयौ बोरै जाला जोबखोलै सना मोनो खिमोन बाजैयाबो गाबबावबायसो जेखाइ खबाइ सना नोंबो गाबबावबायसो आरोना आयै बोरै जाबावगोन बि अफिस अवान थेंकिउ स माच ओमफ्राय जोंहा वान दा फर गिबिंआ ओमफ्राय अवान थेंकिउ स माच ओमफ्राय होननानै बिउसिफिलाबो हा बिनिबाय ओमफ्राय ओइ नै जोंहा बिरुवा थांसै आंखौ गारनानै गग्ल'सो लानो थिनबावबाय आरोना बियो ओमफ्राय नाबुनु गाबबाय आरोना आयै नै आयै हा फैबाय फिरुआबो ओमफ्राय आंबो नोंबो हरदो आइदियाब्र' हरगोन ओमफ्राय गाबोनसो हरनो हासिगोन आरोना ओमफ्राय आइदिया नोंसिनो हरखांखानाय आरोना ओमफ्राय सोरबा गोदान दंबा मोनगोन आरोना बिराद मोनाबायबो आरोना सना मोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद मोजां मोनबाय बयखौबो आरो ना बुनुखौ आं हाबा लानोसै फिरुखौबो हाबा लानोसै नालिखौबो हाबा लानोसै सोरबा माबा बुंनांगौ दंबा बुंखाहर आरो ना आं लाजिबायसो मानो बिदि बुंफ्लांखो आंलाय इस लाजिबायलै आं बुंबा बुंनानै मालायबा गैलालै आब' अनु गाबबाय ओमफ्राय नालियाबो मोदै रथ' जोंसाराबो हानो नालिक गाबबाय आयु गाबनाय जोबसैलै लागाव गाबजोब्बायलै सयथिबो लागाथार ओमफ्राय नै बि अफिसाला गाबबावबायसो ओमफ्राय ओरैनोसै मोनसे रायलायनो हायैलै दिङा सना ओरैसै मोनसे रायलायनो हायैलै दिङा सना आयु फिरु सना नोङो मानो रायलाया आंजों मानो रायलाया नोङो आब' उनु गाबबाय ओमफ्राय जोंसार अफिसियेल गुड नाइट एभ्रिवान गुड नाइट ओमफ्राय आबुनु फिरु अनु सना मा खबर नै दासो खबर ओमफ्राय नालिसना थांबाय आरोना बाय लाब्रबबाय आरोना नोंखौ र' खानानैसो लाखिनांसिगोन आं
बाराबा बिरग' लांसिगोनलाय नोङो फानजारनिफ्राय ओमफ्राय जोंहा गुड नाइट गुमै बाय होनदों आंना फिरुआ जोंहा आयइ ओमफ्राय बे अफिसियेल थाफा खङआव थेमा गोनां गाबखो थाफा खङाव माने थांखु थिमा गोनां मा गाबखो आरोना आयु थाम्फै बिरदोंलै माला ओमफ्राय जोंहा आबुनु गाबबाय फिरु गाबबाय ओमफ्राय जोंहा आबुनु फिरु सना खि बरियाखा बिदिनोसै आदसा खबरा बिदिनोसै बरियाखा नङा आरोना ओमफ्राय जोंहा वान्दारफरनि बि अफिसियेल होनदों आरोना ओमफ्राय आबुनु गाबबाय फिरु गाबबाय आबुनु आयु गैलालै गैलालै गाबबाय रोदो ओमफ्राय अनुसना जिउ ओमफ्राय जोंहा मानोबा एस एम बड' बाजिया कमेन्ट हरासै आरो ना ओमफ्राय नटिफिकेसनाबो हाबफैबावा दाबो ओमफ्राय एल बि होनोसै होनदों ओमफ्राय आंनावबो फैयासै खमनो दुखु मोनबायलै बियो आंखौ जानो गावस्रा जाखोमाबाय नालाय ओमफ्राय गाव आंहा मोनजायासै नालाय आं जा दुखु मोनो आरोना ओंखायनो खमेन्टबो हरासै बियो कमेन्टबो हरासै आं जा दुखु मोनखादोंलै गावसोरा गारनानै एफा लोगो एफा एखेबारे गावस्रा जाखोमाहैबाय आरोना आंखौ देनां हारसिं थिखख' लासिं सिं थांथारनाय नङालां आं हारसिं बोरै थांबावगोन लाजिबायसोलै एलबिखौनो होलासै आं बारानिफ्राय मिथिगौ दा आबुनु गाबबाय फिरु गाबबाय आरोना आयु गैलालै गाबनायल' अननो गाबदों आयु गैलालै ओमफ्राय आं आइदि मोनगौमोन सना दिङा सना अ आदि मोनगौमोनथ' आरोना आंनाव दंखायो नोंनि आदिया र' हरगोन आं नोंनियाव नोंनि एलबियाव थांनानै हरगोन नोंना फिर' ब्रह्मखा आरोना नामा दसेनो फैखायो फिरु ब्रह्म होननानै आइडि सार्च खालामबानो मोनजोबो गासिखौबो गोसोआव थाखाजोब्बाय आङो नामफोरखौ मिथिबाय अनु नार्जारि फिर' बि अफिसियेल टु बि अफिसियेल ओमफ्राय जोंहा फर वान गुइमिं थेमिं दंलाजोबखायो एस एम बड' बाजै दंलाजोबखायो आयु गाबलाजोबबायलै आयु जिउ सना मोनोखि आंनि गासिबो गोबा आइदि देद' आइदि देद' आइदिखौ दा मोनायाव खालामफिनसै आं हस्पट लानानै लोगोनिफ्राय ओमफ्राय बर' गोमिं आयै उनु सना जिउ आं मोनथिजोबखायो गासिखौबो परवना गेमिं अनु ओमफ्राय नालि ओमफ्राय जोंहा फिरु ब्रह्म एस एम बर' बाजै ओमफ्राय सोर सोर दंबावो फिरु अनु आइ लाभ इउ दिङा आइ लाभ इउ आइ सना आइ लाभ इउ दासो आइ लाभ इउ बुंदों नोङो नोङो दासो आइ लाभ इउ बुंदों एथ' ब्रेकआप खालामजाबाय आं नोंजों आइ लाभ इउआ दासो फैबाय लास्टावसो आइ लाभ इउ आइ लाभ इउ दे सना जोंहा गोजोननाय मोनबाय आरोना आइ लाभ इउ होनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय आं नोंखौ मोनखासिगोन बायदि मोनबाय आरो ना बुं थेंक इउ स' माच ओमफ्राय फिर' अन थेंक इउ स' माच अन फिर' गाबबायलै आयु आयु आब' आयु सना जिउमोन आयु अन थेंक इउ स' माच ओमफ्राय आइदिखौ हरगोन आरोना आं हरजोबखागोन ओमफ्राय नै दाबो दंखोमालै बाराबा मोनाबायसो ओमफ्राय आब' ओमफ्राय फिर' होनदों आरोना अन अन ओमफ्राय लाइक दन आयु जा गोबावजोंसो लाइक दन जोंहा फिरु सनाया दासो लाइक दन जा गोबाव जानानै ओमफ्राय पर'आनो दा जालि मिनिनाया नों जालालै मिनिनाया नों होनदों आरोना ओमफ्राय थाम्फैखौ खबथार ना जा थाम्फैया बिदियाव फैदों मिथिबाय नै फैगासिनो दं आरो थाम्फैया ओरैबो ओरैबो थाम्फैखौ खबथार जायालै सना जाया दे बेमार जाबा सोर बासायनो आंखौलाय आंना गुसिनायबो गैया बेनि सायाव सोर आंखौ नायगोन आरोना ओमफ्राय गाबबाय आरोना बिदि होननानै होननानै साथाम गोजों बिहारि लाबोनोसै नों सना आयौ फिसाखौल' साबैसे खांगोन आयौ गैलालै बुंनो सना बिदि नङालै मिथिबायना आयौ गैलालै ओमफ्राय मिनिबावबायसो होद ओमफ्राय सनजिर थेंक इउ स' माच एस एम बर' बाजैया मानोबा कमेन्ट हरासै नायखोमाबाय थाबाय एल बि होआगारा आयु सना जिउ नोङो र' ओमफ्राय लाइक ओमफ्राय हानो ओमफ्राय जोंहा आब' अनु आयु गाबबाय ओमफ्राय ब्र' 50 खालामलाय आयु सनजय गैयादै आंनाव आदसा 50 आयु 50 बा आं 50था आइदि खुलिनांगोन माथो र' खालामगोन आं लासैनो खालामबाय थागोन आरोना आं सम मोनाखै आरोना लागाव अनु सना 50 साबैसे खांगोन आरोना ओमफ्राय जोङो आं लाजिबायसोलै बिदि नंग' ओमफ्राय सनजित बर' सनजित बर' आदसा ओमफ्राय सनजित बर' गाबबाय आरोना फिरु सना नों मानो एल बि होथ्राखै आयौ मानो होदोंब्रा फिर'आ दिनै होआखै खोमा दिनै दहाय होआखैथ' फिर'आ दिनै होआखै औ फिर'सना नों
फैयाखै दिनै ओमफ्राय जोंहा सनजित ओमफ्राय गाबबाय आरोना बुङो ओमफ्राय हानिफ्राय वानडार फ्र होनदों आरोना वानडार फ्र होनदों आरोना ओमफ्राय बुंनो गाबबाय आरो आयु मोदै रथ' रथ' गजोबबाय आयु जिउ सना अखाया आंजों मिथिबाय दा ओमफ्राय पर वानडाखौ मिङा मा होनदोंथाय मा खालाम सनजित ओरैसाय मा खालामदोंथाय सोंलाय हरदो आरो ना ओमफ्राय जोङो गाबबाय आरो ना बुङो ओमफ्राय फिरु दं सना मोसाना मानसियानो जायाना औ औ जाया आरोना औ फिरु सना मानसियानो जायाना ओंखायनो आइदि हरग्रा मानसिफोरनावसो थायो आरोना बिदिनो जों आइदिखौ बेखायनो 10था गाहाम खुलिनानै लानांगौ आरो ना ओमफ्राय बेजों सेन खालामै खालामै नोंनियावहाय नोङो ब्लु होनानै लाखादो नोंनि एल बि आवहाय सोनानै लाखादो कमेन्ट मोनसे हरनानै ब्लु होदो ओमफ्राय ग'आव थुनानै नोङो मबाइल गंनैबाथाय थाब थाब खालामनानै फैदो आरो ना ओमफ्राय भिडिअ' दोंसे दोंसे नायनानै हरनांगौ आरो ना नङाबा आइदिया आनजाफिनो आरो ना ओमफ्राय दिनै लोंनाय गोनां नामा इउटुब औलै बिराद लोंदों आरोना जोंहा आरो खाफालबो गैया मासनि जा दुखु मोनखादोंना आं मैयानिफ्रायनो आरोना ओमफ्राय जोंहा आबुनु गाबबाय सनजितआबो गाबबाय हाहानानै गाबबायलै ओमफ्राय आं लोङा आरोना जिबनावबो आं दांफेराखै बे बुस्थुखौ ओमफ्राय वान दा होनदों आरोना नाब्ले नोंबो गाबबाय आरो ना ओरैसे वान दा हाहानो आबुनो गाबबाय आरो ना ओमफ्राय वान्दार फर गेमिंआ दिनै लोंबाय लोंनाय गोजा नामा इउटुबारफ्रा औलै लोंनाय गोजा आरोना ओमफ्राय जोंहा बुंनो गाबबाय आं लोङा लोङानो बेयाबो मालाय लोङा आरोना थराखै थर'आ आरो थगायाखै होननाय जादों ना वान्दानिया ओमफ्राय दाना मेगन मोदै आरि आयै सना नों गाबबाय थाबाय आरोना आं बोरै मा खालामबावगोन आरोना नों गाबनायखौ खाथियावबो गैया मोदै हुगारनो अनु आंनि SMS खौ नायानो माथो दिङाया आयु नायदों आरोना नों गाबबाय नायगासिनो दङ लासै लासैनो ओमफ्राय दा आबुनु गाबबाय आरोना लागाथारा मोनसेल' नांगौ आरो ना आदसा दे ओमफ्राय खा बेसे बैसे लोंखो आरो ना मोनथिलालै आरोना बेसे लोंखो बिसोरबा ओमफ्राय फोरनि कमेन्टखौ हौवाफोरनिखौ फराया नाया ओरै ओमफ्राय जोंहा वान्दार गेमिंआ हाहा बिदि होननायखाय वान्दार फर थाथ'दो होनदों आरोना आदसा थांसिगोन आरोना ओमफ्राय जोंहा आजारिया गाबबायलै ओमफ्राय जा नाहरबाय दे होनदों दे होनदों आरोना ओमफ्राय सना जिउ मानो गाबखो हिलु नै ओरैसै ओमफ्राय सानसेयाव 10था जनखौ खागोन साथाम हिनजावनि फिसा जा फैलायबाय बिफा जासिगोन नों दिङा सना आयु मिथिबाय सना मानो बिदि बुङोलै आयु आयु सासेयाव दसजन साथाम लायोबा 30 जन आं लाजिबायलै मिथिबाय गैलालै सेसलै आयु जोङो सानैल'सै भिउसआनो सानैल'सै आरोना ओमफ्राय हौरा मिनिफैबाय आरो गाबबायबो मिनिबायबो आयु मिनिजोब्बायलै सयथि ओमफ्राय लाभ इउ थिंकिउ ओमफ्राय उइलियाम ब्लक थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोन थाबाय हेल' गुड इभिनिं गुड नाइट ओमफ्राय आब' सना लाभ इउ थेंक इउ स' माच दे मिथिखाबाय आरो ओमफ्राय लाभ इउ ओमफ्राय गाबबाय आरोना ओमफ्राय उइलियाम आंखौ सापर्ट खालामना खालामाखै खालामबाय र' नोंखौ मैया खालामदों आरोना ओमफ्राय दाहायबो खालामबावगोन र' नोंना उइलियाम ब्लक WILLIAM नङा होमबा ना WILLIAM नङा होमबा ना ओमफ्राय ओइ सना दिङा खि बथा आयौ ओरैसै सोरबा ओंखाम जाबायलै ओमफ्राय सनालै होनदो औलै कि सना जिउ ओमफ्राय गाबबाय माथो बाय लायो माथो ओमफ्राय गेम अभारनो आयु ओरैसै ओमफ्राय जोंहा मा होनदों आब'नो नाहरबाय आरोना वान्दार फर गेमिं हिलु ओमफ्राय उइलियाम ब्लक लाइक
थाबाय ओमफ्राय नै दासो जोंहा आइदिखौ एबारसो मोनसिगोन लास्टावसो सोर उइलियामनि थाखाय उइलियामनि थाखाय नै आइडि हरसै आरोना आङो आइडि हरसिगोन आरोना दङ आरो दा गोदान आइडि नोंनि थाखाय मोनसे खुलिनाया गोदान दङ आरो ना ओमफ्राय लाइक थेंकिउ स' माच ओमफ्राय नोंखौहाय अलाव थुनसै आरोना नोंबो लाइभ भिडिअ होयो लाइभ भिडिअ होग्राखौ अलाव थुगोन ओमफ्राय नोंथाङा बेसेबां माने बेसेबां होयो नोंथांनिखौ नायसै आरोना ओमफ्राय जोंहा वाइन्ड आप फर गेमिंआ मा होनदों अन थेंकिउ स' माच 1 मिनिटखौ खम दं नामा वान मिनिट नैबेखौ नायसै आरोना आयौ बहा दंलै लोगोफोर गला गला होलायबाय नायनानै जोंनि खामानियाव मनाखै आदसा मनाखै आरोना थेंकिउ बबे कम्पानिलै बियो ब्रादार नैबे नोंनिया बबे जायगायाव दङ नोङो अलियाम ब्लक अहाय दं नोङो उइलियाम ब्लक अन थेंकिउ स' माच उइलियाम ब्लक बहाय दङ नोङो नैबे खामानि मावनायाव बबे जायगानि नैबे अबेनि हिनजाव साथामनि फिसा नामखौ सोंखाबावबाय आरोना आयु आं नामखौ बे आसियाव सानबाबो सानख'नो हागोन ना हालालै नामखौ होथ थोद नामखौबो सोंबाय नामखौ दोनखानोसै ओमफ्राय कमेन्ट रायजोफोर कमेन्ट खालाम दे वान्डाखौ नायनि आं वान्डाखौ उइलियाम अन थेंकिउ महाराष्ट्र महाराष्ट्र मा जायगा आंनो महाराष्ट्रआव दं मिथिबाय दा उइलियाम ब्र' आंबो महाराष्ट्रआव दं दै आंबो महाराष्ट्रआव दं ब्र' नोंसिना महाराष्ट्र मा जायगा आङो पालघराव थायो आरोना पालघर खाथियाव आरोना ब्र' पर वान्दा गेमिंखौ नायनो आं बेजों साबखा आरोना आइडि सोलायनि वान्दा फर गेमिं आइडि सोलायगोन आरोना आं थाखाय दं खोमा नायनि आं बे मोनसे बुस्थुआ आंनाव जायाखिसै आरोना जा दुखु मोनबाय दिनै खुलिनाय आइडिया जायाखै आरोना बेखौहाय जायाखै र' वान्डानि थाखाय थाबावगोन ओमफ्राय महाराष्ट्रआव कालियामखौथ' मिथिलालै आं ब्र' मिथिला आरोना आं बेखौ जिखुनु मिथिला आरोना कालियान होननाय जायगायाव आरोना आदसा 1 2 3 5निफ्राय 30 बे नामखौ दोनगोन दे बिफा 30 जन फिसानि नामखौ दे सना जागोन दे जागोन ओमफ्राय जोंहा नैबेखौ वान्डाफर गेमिंखौ बेजों नायनि आरोना आदसा साब खालामखाबाय आरोना ओमफ्राय जोंहा दंबावो जोंहा नैबेखौ बिजों खालामखायाखै आं मिथिखागौ आरोना बेना बिजों खालामबावाखै ओमफ्राय बेखौबो 22 जाबायना सयस' 22 जाबाय ओमफ्राय सयस' टेस्ट जासिगोन आरोना बेखौबो लास्टनि भिडिअ गुसुंखौ नायनानै हरसै आरोना 30 मिनिटखौ थुलुंगा होनदों आरोना थुलुंगाखौ नायबाय ओमफ्राय बेवहाय कमेन्ट हरनाय नङा दे आं नैबेखौ नायसिगोन आरोना नोंनिखौ ओमफ्राय दे ब्र' आइडि हरदो सार हरबाय आं हरगासिनो आरोना नोंनिनोखा नैबे भिडिअ'आबो नै नोंनि आरोना बे नोंनिनोखा नोंनिखौ वार्निं खालामबाय मोनसे ओमफ्राय दा मोनसे भिडिअ वास खालामगासिनो दं वान्दा फर गेमिं थेंकिउ स' माच आब' अनु गाबबाय आरो ना आयौ जिउ सना आय जिउ खुगा माथो लायो माथो मिनिनाया खुगा माथो लायो लाजिबायलै आं मिथिबायना लाजिबाय आरोना आङो बिराद लाजियोलै आं मिथिबायना आरो बेयाव सिख्लाफोरसो दंबावो ओमफ्राय उइलियाम अन थेंकिउ स' माच ओमफ्राय उइलियाम अन रादाय बर' आंनि कमेन्टखौ फरायबावा दां ना आसोल फरायदोंब्रा नोंना अन होननायखाय फरायाखै आरो ना अन होनबाय नालाय बेनो जाखाजोबो ना ओमफ्राय बिदिनो आरोना ओमफ्राय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आयौ मोदाया नै खिथुआव गुफुर गसंना दं र' नोङो आंखौ हारसिंखाय थगाय हरलायबायना बियो जालायबाय दा मोनानायखाय ओमफ्राय जोंहा अन थेंकिउ स' माच वान दा ओमफ्राय दे हर आइदि हरगासिनो दं आरोना दे अवान दान जाबाय ओमफ्राय आइदिखौ सोलायबावनि आरोना आइदिया सोर सोरनो हराखै आइडि चेन्ज खालामगासिनो आरोना खालामनानै जोंहा अवान्डानि थाखाय दंबावो खोमा नायनि आरोना आङो नै होबाय एल बि होगासिनो दं मोदोना ओरैसै अन थेंकिउ स' माच
ना नै बिराद बुरजा मोनथाम मोनलांसिगोन आइडि टुइनटिथ्रि थांबाय ना टुइन्टिफर जासिगोन आरो ना नि भिडिअखौ नायना हरसै आरो ना नोंनिखौहाय ओमफ्राय सर्ट भिडिअखौ नायनोसै आरो ना जिखुनु हमाव थांबाय आरो ना जिखुनु लास्टआव भिडिअआ गुसुं गुसुं दं खोमा आयु एल बि होयोना ओंखायनो बिदि आरोना ओमफ्राय जिखुनुजाया गुसुं नायनोसै आरोना भिडिअखौ जि गोलाव गोलाव दङ नै माबालाय निउ बड' स्टेटास होनदों राब होनदों आयु ओइद लाइक जाबाय आरो ना अन थेंकिउ स माच ओमफ्राय जोंनाव सोर सोर दंमोनथाय आइदि हर होनदों आरो ना औ दे हरगासिनो ओमफ्राय आयु आदसा ओमफ्राय आं थांथ'नोसै दे बाय बाय होनदों आयै सना नों थांसै आरोना थेंकिउ स माच आं बुंनो गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आब' अनसना जिउ गोरबोनि दावमैना ओमफ्राय अनु नार्जारि सापर्ट खालामदो आयु नै दे आं ब्लु होनसै आरोना नोंनोबो ब्र' नों बेखौ कमेन्ट खालामनानै गारबो आरोना थांबायसो खोमालै ओमफ्राय अन थेंकिउ स माच अन थेंकिउ स माच आइडि हरदोरा औ हरगासिनो दं वान दा नोंनिनो वान रान जाबाय अन ओमफ्राय जोंना रादाय अन ओमफ्राय जोंहा उइलियाम अन ओमफ्राय अन आरोना गासिबो अन आरोना सब लग अन वान रान जाबाय आरो ना जोंहा चेक खालामबावसै सासेनि जोंहा वान दा निउ खालामबावसै आरोना सेक बेजों दंना गैया वान दा फर गेमिंनिखौ नै आइडि दं दा खालामबावसै आंना आयु आंनि आइदिखौसो नुगोन नामा टुइन्टिसेभेन ना फाइभ टुइन्टिसेभेन ना ओमफ्राय फाइभ टुइन्टि ओइद जासिगोन ना फाइभ टुइन्टि ओइद जासिगोन नोंनिखौबो भिडिअ सर्ट नायनानैहाय साब खालामसै आरोना ओमफ्राय नैबेखौ नायनोसै आं नोंनिखौ बा एदभार्टाइससो जाग्रोलायबाय आयु दाउआ जादों ओमफ्राय वान दा फर गेमिं अन ओमफ्राय अन वान दा फर गेमिं हानो ओमफ्राय नैबे गेमसो आरोना नोंना फर वान दा गेम नालाय नोंना ओंखायनो गेमाव लादोना ओमफ्राय अन रादाय फल' भिडिअ नायना खालाम बस औ खालामदों आरो ना औ बेखौ अवान दान खालामखागोन आरो ना नै नुखागोन आरोना अवान दान जाबाय ना गुसुं गुसुं नायदों आरो ना थाब जानायनि थाखाय गुसुं गुसुंखौ नायदों आरोना ओमफ्राय एस एम बड' होगासिनो दं र' बेखौनो नायनि आं आइदि सोलायनानै थांनो आं बेनावहाय मा बुंदों नायनि आं बेखौ आरोना जिखुनु अन थेंकिउ स माच अन माखासे मानसिफ्रा दिनै आंनाव फैथाराखिसैलै बोरै जालाजोबखोथाय नै माथो जिमावआ होबाय माबाजों जेमावबो होगासिनो दं फर लेंगुवेजजों होगासिनो दं माथोलाय ओमफ्राय है मालायनिखौ नायालै बै जाथिफ्रा आलादासो आरोना आयु मानसिफ्रा जा गोबाव होयो एसिमालाय अबाव खारलायखोरा अन थेंकिउ स माच अन ओमफ्राय आइडिखौ नायगासिनो आरोना सोलायबाय थागोन आरो ना ओमफ्राय अन ओमफ्राय ब्र ओमफ्राय बोरै जाखो सालथे होनदों आरोना
दङ र' आं नैयावहाय माखासे मानसिखौ नायदों आरोना ओंखारलांजोब्बाय आरोना आंनिफ्राय दस्रानाव दंहैयो आरोना। नै जोंहा सुमित गयारिबो फैदों आरोना ओमफ्राय जोंहा बोरै जाखो फर वान दा गेमिं अन थेंकिउ स माच ओमफ्राय बर' मा खबर खबरा मोजां सुमित गयारि मोजां आरोना ओमफ्राय अन रादाय रादाय अन थेंकिउ स माच अन ओमफ्राय जोंहा हेलु होनदों वान दा गेमिंआ ओमफ्राय जोंहा सुमित गयारि लाभ इउ अल ओमफ्राय वान दा गेमिं गाबबायसो आरोना आयै मोदै रुथु र' हरगोन बयनोबो हरगोन आरोना आं चेक खालामगोन आरोना नागिरदों आइडि चेन्ज खालामदों जायाखै आइडि आंना आइडिखौ गोदानखौ ट्राय खालामदों आरोना आइडि हरनो थाखाय गोदानखौ ट्राय खालामदों ओमफ्राय आंनाव जायाखै आरोना सासेनाव दंबाय आङो मोनसेजों सोर दं नायदों आरोना आइडिखौ चेन्ज खालामनो होननानै फैबाय। ओमफ्राय जोंहा गाबबाय आरोना ओमफ्राय नै जोंहा फिरुआ बेयाव फैफिनबाय थेंकिउ स माच ओमफ्राय गाबबायसो उराव दुखुलै दुगैहैदो बस आं दुगैखांबाय ओमफ्राय जोंहा फिरु सना जिउ गाबबाय बेयाव थांनानै गाबफैबाय नोङो गाबफैबाय दा थेंकिउ स माच अली आदै आंनि फेस्लायाव सफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय दा सफैदों आरोना ओमफ्राय जा गोबाव जाबाय आंहा 1 घन्टा जानोसै आरोना थेंकिउ स माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो आंनि फेस्ला समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा रादा ए होनदों औ होगोन आरोना आं थांनोसैयाव फिरु लाइक होबाय थेंकिउ स माच अन थेंकिउ स माच ओमफ्राय हेल' हलि अके थेंकिउ स माच आदै हलि थेंकिउ स माच आदै हलिनि आइदि मोनगोन खोमा सेम टाइम आवनो सानै एल बि होयो ब्र' अब्लो आंना नैबे टाइमानो बिराद मानि बेयावल' टाइम मोनखायो आंना ओमफ्राय माखासे समावहाय आं होनो हाया दा हरावबो होनो हाया आरोना आंहा ब्र' ओंखायनो नैबे 6:30बाथाय आंनि टाइम जायो आरोना ओमफ्राय एखमबा समाव आं टाइमखौ मोनखाथारा ओंखायनो होनो हाया आरोना ओमफ्राय जोंहा सानसुलि अफिसियेल सफैनो हादों थेंकिउ स माच आंहा दासो आरोना थेंकिउ स माच बाजै सानसुलि आंनि फेस्लाय समाव सफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय थेंकिउ स माच ओमफ्राय वान दा थेंकिउ स माच ओमफ्राय ओमफ्राय हलि आदै अके थेंकिउ स माच हलि आदै नोंनि थाखायबो आइदि मोनगोन आरो ना बयबो मोनगोन आइदिखौ आं आइदिखौ लासैनो खुलिलांबाय थागोन आं 20थासो खुलिगोन आरोना ओमफ्राय दा आंनावहाय मोनबा आइदि दं दायो दा ओमफ्राय दहाय मोननै खुलिदों आरोना बे मोननैयाहाय आइदिया आंनावहाय सापर्ट जाफैयाखै आरो ना आंनि चेनेलाव सापर्ट जाफैयाखै माबा वाइट प्रब्लेम जाबाय थादों प्रफाइल दोननो थिनदों प्रफाइलबो दोनबाय थाबावाखैसो आरोना दा हराव नाजानोसै रिसार्ज गैयिनि थाखाय थायाखै आरोना रिसार्ज गैला आरोना ओंखायनो थायासै आरोना अके हलि आदै अके
ओमफ्राय रादाय अन ओमफ्राय वानडाफुल गेमिं अन ओमफ्राय सानसुलि अन ओमफ्राय फैबाय सना फैबाय आदसा नाइनटि% थांबाय आरोना ओमफ्राय जोंहा टुलनि बाजेट थेंकिउ स माच सफैनो हाबाय फैबाय सना औ दे आइडि मोनगोन आरो ना ओमफ्राय हेल' हलिया अके थेंकिउ स माच एस एम बाजैयाबो गावनि एल बि आव थाङाब्ला गाज्रि मोनगोन ब्र' दैत मोनथोंलै साला थाङालां दे आगै सना औ दे औ बाजै जिउ सना जोबोद गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'ब्लाबो आंनि फेस्लाय नुजाफैनो हानायनि थाखाय थाथ' ब्र' आं ओंखाम जानायाव दे रादाय दे जादो आरो ना ब्रादार दे जा आरोना जा ओमफ्राय मबाइलानो गंसेल' आगै सना एसएम खौ गारबो नांबाय आं थोद गारबो सालाखौ बेदर जाखोमाग्राफोरखौ गारबो गारबो लाइकबो बोखारबावसो बारा आंनि एरियायाव दंबा सोरबा जि रागा जोंसिगोनलै जों ओरैबायदिसै आरोना आंना दिनै अन जादों आरोना आंनाबो ओमफ्राय वान्दाफुल गेमिं अन ओमफ्राय हलिया अन अके होनदों आरोना आं बाजै थुलु फैबाय दा ओमफ्राय आइडि चेन्ज खालामसै आरोना आदसा दिङा आगै सना महर गैया गोसा महर गैयालै आंना मिथिबायना आयु महर गोसानो महर गैयालै खि आङो महर गैया सना दे ओमफ्राय नों माबागासिनो आरोना आङो ट्राइ खालामगासिनो दङ बार गोबारै रायज्लायबा खोनायो आरोना ओमफ्राय थुलु सना आइदि हेकिया नै बाजै नोंनि थाखाय आइडि दं आरोना थुलुनि अफिसियेल आङो मोनसे भिडिअ बेखौबो नों लाइभ भिडिअ होयोना लाइभ भिडिअ होग्राखौ अल थुजोबखायो आरो ना ओमफ्राय जिखुनु जाया भिडिअआ 1 मिनिटसो दं खोमा नायनि आरोना आदसा दङ आरोना ओमफ्राय 1 मिनिट दङ आरोना 1 मिनिट ओमफ्राय बुहुद खम दंना मबाइला गंसे लानाय थेंकिउ स माच ओमफ्राय हलिया अके ओमफ्राय सुमित गयारि मा होनदों दिङा आगै सना महर गोसा होनदोंमोन नालाय ओमफ्राय अके हलिया अके ओमफ्राय 51 जाबाय आरोना नोंनिखौ बेखौ साब खालामनानै ओमफ्राय फुल वास खालामबाय आरोना खालामबाय थागोन हलिया दैनिखौबो खालामसै र' बे जाग्रोथोंसै आरोना हलिया दै हलिया दैनि ओमफ्राय एबाराव हलिया दैनाबो बेयाव दं जानो हागौ हलियाथ' आंनाव एखमबा फैयो नैबे गैया आरोना हलिया दैना ओमफ्राय सोर दंबावोमोनलाय जोंहा सुमित गयारि दंना सुमित गयारि दंना बेनि हरखांखोना माखो हरबाय आरो ना माला फैखोब्रा माला लांखो ओमफ्राय फरवानद्राया बेजों दंना गैया नायनि आं बेखौबो बेजों साबखा आरोना गेमिंखा बेहा ओमफ्राय जोंहा सोर दंबावो रादायाबो बेजों दंना गैया नायनि रादायखौ रादायाबो दं अके नै रादाय मोनसे मोनबावबाय नोंहा आयु रादाय नै गोदान नोङो मोनब्रै आइदि मोनलांबाय आंनाव मिथिबायना मोनबा जाबाय नै बिजों नों बिजों मोनबा जासिगोन आरोना रादाय ओमफ्राय बेखौबो आं सर्ट भिडिअ नायनानै फुल वाच खालामसै आरोना मोनसे गुसुंखौनो 30 भिडिअ ओमफ्राय निउ बड' स्टेटास नै बेखौ नायसै आरोना जायबावो माथो नोंना अके थांखोना माखोथाय स्किप जालायबावोसो ओमफ्राय गोसोखाङो आं नोंखौनोमोन नामा गाना ओमफ्राय बयस मुभ खालामदों आरोना ओमफ्राय सानसुलि बाजै सानसुलियानो सानसुलि बाजैयानो सानसुलिया साथाम आरोना जिखुनु जाया सानसुलिया साथाम सानसुलि बसुमतारि ब्रह्म ओमफ्राय सानसुलि अफिसियेल साथाम दं आरोना जिखुनु जाया दिनैसो मिथिबाय आरोना आङो थुलुनि बाजैनियावहाय सानसुलिया बोरोथाय फैयासै आरोना दिनै बियो मानो फैयासै दा बाजै थुलुंनि नोंसिनि गामि ना बेबो ओमफ्राय आइदि चेन्ज खालामबावसै आरोना सोर सोरनो हराखै आइदिखौ चेन्ज खालामबाय थागोन आरोना आङो बिदिनो दसेनो हायो आरोना चेन्जखौहाय दानिया बे ट्रेनजोंथ' हरखाजोबबाय आं नोंसोरखौहाय मा बे ट्राइ खालामबावनांगौ र' आं नागिरगासिनो ओमफ्राय बबेया आइडियाहाय नोंसिनि थाखाय जायाखै बेखौ नागिरजोबगोन आरोना गोदान आइदियाथ' माथो आयु गामियारिया फन हरबाय आंनाव आयै जिउ मानो फन हरखोलै आंनाव आयु आंनि माबाखौ नुवाखै नामा बियो
माबासो थांसैमोन ओइद साला गभर्नमेन्टसो थांसैमोन आयु गामि बोरै जाखो आंनाव फन फैबाय थाबायलै आयु गामि फन गामिया फन हरगासिनो आंनियाव हाबा गारा अके अके ओमफ्राय बाजै सानसुलि अन हेल' फ्रेन्डस होनदो हेल' हेल' अबिनास हेल' हेल' अबिनास हेल' अबिनास हेल' आइदि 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 अबिनास ब्र' आइदि मोनगोन आरो ना जा बुरजा मानसिफोर दङ ओमफ्राय अबिनासआ नैबाव आंजों साब दंखायो आरोना अ अबिनास ब्र नोंहा साब दंखायो आरोना नै आं नायबाय दासो नायगासिनो दं आरोना ओमफ्राय आंनियाव आइदि अबिनासनि थाखाय गोदान दं जागोन ओमफ्राय आं फैफिनबाय ना आइदिजों ओमफ्राय रंजालि बसुमतारी लाइक दन थेंक इउ स माच ओमफ्राय हेल' सानसुलि हेल' फ्रेन्डस होनदों आरोना जोंहा अबिनासआ ओमफ्राय हेल' होनदों लाइक दन थेंक इउ स माच अबिनासनि थाखाय नैबेयावहाय आइडि दंना गैया अ बे अलखा आरोना अबिनास ब्रादारनि थाखाय ओमफ्राय जोंहा रंजालि बाजानिबा दंना गैया नायनि आरोना माला माला लानानै थाङोब्रा फात्ता मोनलायलायलालै आं ओमफ्राय जोंहा सानसुलि बाजैनि दंना गैया नायनि आरोना बेबो अलबावसो आरोना थोदस र होमबालाय गोदान आइडि सेन्ज खालामनि आरोना आङो गासिखौबो ब्लु होनदोंना आदसा अबिनासनो ब्लु नांगौ आरो ना अबिनास दे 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 ब्लु लानो हागोन आरो ना थेंक इउ स मास ब्लु होबाय आरो ना दे दे लोगो खालामलायदो आरोना ब्लु होबाय आरो ना लोगो खालामलाय आरोना रंजालियाथ' ब्लुखा दे लोगो खालामलायदो बयबो फन फैदोंलै आंनाव आयु हमैखाय रागा जोंसिगोन नामा बेलाय गोरबोनि डायरियाव लिरबाय आं नोंनि मुं खोमोरहायै बादि आइदिया सेन्स जाखाबाय ओमफ्राय दा सासे मानसि गामिया फन हरदोंना फन हरग्रोनि मानो हरदों बियो मा नाममोनलाय आयै रागा जोंसिगोन नामा बेलाय आयै नै आंनासो फन थांबावदों बोरै जाखो ओमफ्राय जोंहा हेल' बिसाल होनदों हेल' रंजालि हेल' अन रंजालि अन हेल' अबिनास ओमफ्राय रंजालि सना फ्रेन्ड जागोन दे जागोन ना होनदों औ दे लोगो जालाय ओमफ्राय हेल' सानसुलि होनदों आरोना जोंहा बेखौहाय वाट्सएपाव थांसै आरोना वाट्सएपाव मोनाखै खोमा बियो गामिया आयो बेयाव गामिनि नाम्बार गैबावसो आयौ थाम्फैसो फैजोबबाय माथो फनखौ बोरै मोनबावगोन आंलाय मिस कलखौ बोरै नुबावगोन आं दाना नुनो थांला आरोना आङो रदे ओमफ्राय आङो बे हरनो नागिरदोंना रंजालि र' दे लोगोफोर ओमफ्राय गासिबो गैथ'ला नामाथाय र'
ए ओरैसो दं आरोना आयौ नै माथो फैदोंमोन माथो नोंलाय आंनावलाय अ आं नै दासो नायगासिनो दं अ रायज्लायाखै आं मा दोनथ' आरोना नोंनि नाम्बारा बेयाव दं नालाय ओमफ्राय दोनथ' आयौ नोंनि फन फैनायखाय माथो आरो नाथ'दोंमोन आरोना दोनथ'दों दोनथ' नालाय सोरबा सोरबा दोनथ'वाखैमोन नालाय बिदिनो आरो ना ओंखायनो ओमफ्राय रंजालि सना फ्रेन्ड जागोन ना होनदों आरो ना हेल' हेल' सानसुलि ओमफ्राय हाय अबिनास होनदों ओमफ्राय गामियारि बाजै सना आयै जिउ गाब्बाय आयु गाबबाय ओमफ्राय साबदर अबिनास आगै रिटार्न खालामदो होनदों आरोना हलि आगै आंनि एल बि आव जयेन जानो हाथारा नोंनि एल बि आव हलिनियाव आरोना आदसा लाइभसो लिरबाय आरो फन हरबाय आरोना नायबाय आरो गामियारि आयै सना नों गाबबाय आरो ना आयु मालाय ओमफ्राय हाबानिखौ नोंहा भिडिअ हगारनांगौलै हाबानि भिडिअ लाबोलै मोसाग्राफोरखौ भिडिअ खालामनानै लाबोदो एखि जोंहा दे खोनादों हेल' भिडिअ लाबो मोसानायखौ आयु लानांगौमोन ना खि मानो लायाखै सना नोंलाय ला दे ला एखि ला भिडिअ ला आरोना जिखुनु जाया गाबोनबाबो ला आरोना जानाय लोंनायनिबाबो ला आरोना हाबानिखौ हिनजाव गोदान हौवा गोदानखौ देखाय आरो खि लानांगौमोन सोरबा गथ'फोरखौ खेबहोबाबो जायोमोन आरोना ओमफ्राय गाब आयै ओमफ्राय रंजालि अन ओमफ्राय अन ओमफ्राय रायज्लायगासिनो खोनादों दा यार इजि अ सिरि नो फन फैनायखाय आं दोनथ'दोंमोन आरोना ओरैनो ओमफ्राय होनदों आरोना रंजालिया ओमफ्राय हेल' फ्रेन्डस जय होनदों आरोना ओमफ्राय थुलुनि अन ओमफ्राय नाव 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 रंजालि सना बसुमतारिया नाव होनदों आरोना ओमफ्राय बाजै गामि गाबबाय आयै जिउ नोंहा दिनै हाबायाव बिराद इन्जय ना इन्जय नङा होमबा ओमफ्राय अबिनास आगै रिटार्न खालामबायना औ खालामबाय खोमा दे ओमफ्राय जारलासो गामि जारलासो अन अनो ओमफ्राय जोंहा ओमफ्राय मा सिनेमा सनायाबो ओमफ्राय जोंहा नै माहिया होलायबाय थाङालां माहिनाव आइदिखौनो हरा आइदि हरो हरनायालाय हराथ' नङा हरो ओमफ्राय जोंहा अफिसियेल मा सिरि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गामियारि ब्लक गाबबाय आरोना खमायना जोब्बाय आरोना बाजै नोंनियाव कमेन्टआ जोब्बायलै सना थुलुनि सना जिउ दानालिं खि मोसाबाय दं नामा मोसाबाय दं नामा नोंलाय मा खालामदों ए औ नेदो नेदो मोसाथों दे मोसाथों गामि सना गाबबाय आरोना ओमफ्राय मा सिरि थाखो होननानै ओमफ्राय जोंहा रंजालि बाजैया आंनो सानसुलि लोगो जादों होनदों आरोना ओमफ्राय रंजालि साबकर दिया है होनदों आरोना अबिनास रंजालि आपको सब किया था अभी उसको रिटर्न करो अभी रंजाली खौबो ब्लू दिया है ओमफ्राय थेंकिउ आबि आच्छा हाँ दे अके अके आपको ब्लू दे दिया है कमेंट करके कीजिए कमेंट कीजिए उसको भी कमेंट सेट करके अभी उसको दस बाना ले लेखिया ओमफ्राय गामियारि सना गाबबायसो आरोना आयु जा गाबबाय आरोना ओमफ्राय ओइ बाजै आंनि माथोखौ खोनादोंना खोनायाखैलै खोनायोना आखि गामियारि के के मिनिबायबो गाबबायबो आयै मोदै रथ' रथ' गाबबाय आरोना अ बावलायलांबायसो आरोना नै टाइमा बिराद गोबाव जाबाय आरोना ओमफ्राय आङो बायबाय लानोसै आरोना दे बयबो बायबाय लादो आरोना थेंकिउ स' माच आइदिखौ आङो मोननैखौ बानायफिनसै आरोना हस्पट लानानै बानायफिनसै आरोना थेंकिउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो
नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय आंनि फेस्लास समाव नुजाफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन साबायखर जासिहरबावबाय आसा खालामो नेक्स्ट इयुनावबो बिदिनो लोगो मोनलांबाय थागोन आरो बिदिनो हेफाजाब मदद खालामलांबाय थागोन आरो लोगो मोनलांबाय थागोन आसा खालामबाय बयनिसिमबो आङो एलबिखौ दोनथ'नोसै आरोना ओमफ्राय थुलुनि बाजै दे सना जिउ बाय औ दे बाय बाय दे सना जिउमोन बाय बाय औ दे बाय बाय आंबो बयनियावबो थांगोन आरो ना एमबिआथ' नै दानिसो सोदों नालाय ओमफ्राय हस्पिटाल लानानै आइदिखौ बानायनोसै आरो ना आङो आइदि बानायनानै लाखानोसै गाबोननि थाखाय मोनसे ओमफ्राय दा गामियारि फन रायलाय दसे सना औ दे रायलायगोन आरोना औ दे रायलायगासिनो दं हेल' हेल' दे रायलायगोन ना आरोखि ओमफ्राय जोंहा गाबबाय आरो ना गामियारि आयै बाय होनदों आरोना औ बाय बाय खौ गाबोन मोनफिनसिगोन ना लोगोफोर स' गासिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नैबे गोजान बेलासि सुदेम समाव मोनाबिलि सुदेम समावहाय जाथिहरबाय आसा खालामो बिदिनो नेक्स्ट लाइभ भिडिअआव लोगो मोनलांबाय थागोन बयखौबो सापर्ट खालामलांबाय थागोन आरोना जोबोद जोबोद साबायखर थाबाय बयनिसिमबो बाय बाय दे गुड नाइट लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरो ना बाय बाय गुड नाइट लोगोफोर दे बाय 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 गुड नाइट लोगोफोर बाय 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 बाय